खुलुमबाय बयनिसिमबो नायगिरि नोंथांमोन आङो जोबोद मोजां मोनदों जोबोद गोग्गाथाव मोनदों जे सानसिल्क सिराम मेगा मिस नर्थ ईस्ट बेयो जाहैबाय मेगा एन्टारटेनमेन्टनि सिङावहाय खुंजानाय बेयो जाहैबाय जोंनि 7 सिस्टार्स 1 ब्रादार 8टा स्टेट्सनिफ्राय गासिबो कन्टेस्टेन्टफ्रा गावबागाव कालचार गावबागाव डिस्ट्रिक्ट गावबागाव हम टाउन गावबागाव ट्रेडिशनखौहाय रिप्रेजेन्ट खालामफैदोंमोन बे मोनसे बिउटि पेजेन्टआवहाय ओमफ्राय जोंनिफ्रायबो थांदों बिटिआरनिफ्राय आङो 2022 नि मिस बड'लेण्ड विनारमोन आरो देग्लाय 2023 नि जेनाखि मिस बड'लेण्ड साथाम बिसोरबो थांदोंमोन आरो मिस्टार बड'लेण्ड साथाम बिसोरबो थांदोंमोन बिसोरबो पार्टिसिपेट खालामदोंमोन बिसोरबो जोबोद मोजाङै पार्टिसिपेट खालामदोंमोन गावसोरनि जेबायदि खस्थ' खालामनानै थांदों गावसोर जेबायदि पारफरमेन्स होनांगौमोन बेखौ बिसोरो जोबोद मोजाङै होदों नाथाय बेनोदि आङो 2022 आवनो मिस बड'लेण्ड बिमुंखौ मोननानै बेनिफ्राय डाइरेक्ट एन्ट्रि मोनदोंमोन आरो ओमफ्राय डाइरेक्ट एन्ट्रि मोननानै आं 2023 आवहाय 19 एडिशनमोन बेयावहाय आङो खालि टप 20 सिमल' थांनो हानानै बेनि गोजौआवहाय आं थांनो हायाखैमोन आरो बे समावहाय आङो जोबोद गावखौनो ल' फिल खालामदोंमोन मेन्टेल ब्रेकडाउन जादोंमोन आं एथ' खस्थ' खालामदों आं मानो मोननो हायासै बेबायदि मोनसे साननाय फैदोंमोन मोनसे खनायाव थानानै आं गाबदोंमोन ओमफ्राय जोबोद गावखौनो माने बायनाय बायदि मोनजोबदोंमोन नाथाय उनावहाय माखासे मानसिफ्रा आंखौ इनकारेज खालामफिनबाय आंबो गावखौनो इनकारेज खालामबाय दि बिदि नङा बेबायदि खालामनानै आं गावखौनो जेननाय साननानै लानो हाया आङो नेक्स्ट टाइम फैफिनगोन होननानै आङो बे जायगायावनो आं साननानै फैफिनदों आं नेक्स्ट टाइम फैफिनगोन आंनाव जुदि माबाफोर कमि दङबा कमिनि थाखायनोथ' ना मोनाखै बेनो ओंखायनो आं इमप्रुभ खालामनानै फैफिनगोन होननानै आङो बै समनिफ्रायनो आं साननानै फैफिनदों आरो ओमफ्राय बेनि उनावनो आङो हानायमानिखौ गावनिफ्राय ट्राइ खालामबाय खस्थ' खालामबाय सोलोंफिनबाय नांगौ जिनिसफोरखौ जे आंनो नांबावगौमोन बेफोरखौ इमप्रुभ खालामनानै आङो थांफिनबाय 2024 आवहाय दाख्लै फेब्रुवारिनि 26 आव जों थांफिनदों 26निफ्राय जोंहा ग्रुमिं दंमोन बेनिफ्राय जोंखौहाय सानब्रै ग्रुमिं सेसन लानानै बेनि उनावहाय 2 मार्चआवहाय जोंना फाइनेल जाबाय आरो बेवहाय जोङो पारफर्म खालामबाय जोंनि ट्रेडिसनखौ जों देखायबाय जोंनि कालचारखौ जों रिप्रेजेन्ट खालामबाय बेनि उनाव आङो टप 12 सिम थांबाय टप 12 आवहाय जोंहा दिपशिका होननायाबो गुवाहाटीनिफ्रायमोन बियो मिस बड'लेण्डमोन बेबो टप 12 आव थांबाय बे समावनो जोङो जोबोद गोजोनबाय आरोखि ना बिदिब्ला बिटिआरनिफ्राय मिस बड'लेण्ड सानै थांबाय बेबायदि साननानै ओमफ्राय बेनि उनावहाय थाङै थांनानै टप 5 जेब्ला एनाउन्स जायो बेवहायबो जों सानैखौबो एनाउन्स खालामबाय बेवहाय जोबोद गोसोखौनो माने गुदुं मोनजोब्बाय आरो ओमफ्राय जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय जों जेरैबायदि पारफर्म खालामनांगौमोन खालामबाय ओमफ्राय लास्टलि जेब्ला विनार एनाउन्स जायो होमबा फार्स्टआवनो मणिपुरनिखौ एनाउन्स खालामबाय होमबा जों बिराद गिबाय थाबाय मारै जामारगोन साननानै आरो ओमफ्राय बेनि उनावहाय सेकेन्डलि फाइनेलि आंखौ एनाउन्स खालामबाय आसामनि दिप्ति बसुमतारी होननानै बे समाव जोबोद गोजोननाय मोनबाय आङो ओमफ्राय बेनि उनावहाय लास्टलि मेघालयानिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनाय जाय रिदामाया पासआ बेखौहाय एनाउन्स खालामबाय आरो ओमफ्राय दा बेनो आरो आङो गिबियावनो माने गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि आङो गोजोननाय बावहरनो सानो जोंनि आर'नाइ एन्टारटेनमेन्टखौ जायख्लं सार बिथांनि दैदेननायाव बिथांनि गाइडेन्सआव बिथांनि इनकारेज खालामनायावसो जोङो थांदोंमोन बे श'आवहाय दा बिथाङाबो जोंजों लोगोसे जोबोद गावनि फरायनायखौ दोनथ'नानै गावनि जे डिग्रि खालामगासिनो बेखौ दोनथ'नानैबाबो जोंखौ हेल्प खालामनो थाखाय बियो फैनानै जोंखौ लांदों गावबो गावनि फाइनान्सियेल माबाफोरखौहाय गावबो खरसा खालामनानै गावबो जोंजों लोगोसे थाफादों जोंजों हेफाजाब होफादों बिनि थाखाय आं जोबोद गावखौनो लाकि सानो ओमफ्राय दा बेनो आरो जोंनि बर' मानसिफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो बिउटि पेजेन्ट बा फेशन श' होननाय लोगो लोगो माने बर' मानसिफोरनि माने सान्थौआ माने आलदा जानानै फैयो आरोना माने गाज्रि मोनसे बेबायदि लानानै थाङो ओमफ्राय बिदि नङा बिउटि पेजेन्ट होनना बुङोबा नोंनि गावनि महर बा गावनि थाबायनाय गावनि मोदोम बेखौल' देखायनाय नङा बेजों लोगोसे मोनसे बिउटि पेजेन्टनि मोनसे प्लेटफर्मावहाय जोङो गावनि मुंजों लोगोसे गावनि आइडेन्टिटि जोंनि सारनेम दिप्ति बसुमतारी होननाय लोगो लोगो आंनि टाइटेल थांफायो नङा होमबा बसुमतारी मानिफ्राय होमबा बर' फिसा बे थाङो ओमफ्राय जोंनि जे कालचार दङ जों बे कालचारखौहाय जोङो रिप्रेजेन्ट खालामनो हायो मानो होनबा जोंनि बर' मानसिफ्रा जेनेबा एसेबां सिनायजानाय दासिमबो नङा जोंबो जौगाबाय जोंनि गेलेनाय
आयदायाव जोंनि फरायनाय आयदायाव गासैयावबो जों आवगायलांगासिनो नाथाय बिउटि पेजेन्ट होननानै बुङोब्ला मानसिफ्रा मोनसे गाज्रि सान्थौखौ लानानै फैयो दा बेनि थाखायनो आं बयखौबो रिक्वेस्ट खालामो जि बिउटि पेजेन्ट होननानै थाङोबा बे नङा जि जोङो माबा मोनसे गाज्रि खालामहैगोन बे नङा बेजों लोगोसेबो जोङो जेरै गेलेनायफोरावहाय जोङो गावनि कालचारखौ जों जेरै जाथिखौ जेरै रिप्रेजेन्ट खालामो बेबायदिनो बिउटि पेजेन्टआवबो जोङो जोंनि ट्रेडिसन जोंनि गाननाय जोमनाय जोंनि दख'ना जोंनि आर'नाइ जोंनि जानाय लोंनाय जों गासैखौबो रिप्रेजेन्ट खालामनो हायो बेनो आरो दा आं बेखौनो बुंनो सानो जायफोर आंनि यां जेनेरेसन्सफोर दङ आंनि उननि बा आंनि देरसिन नोंथांमोनाबो गावनि गोसोखौ होसारनानै जुदि नोंथाङाबो जुदि आवगायलांनो सानदोंबा गोसो होनानै सोलों गोसो होनानै दावगालां बिउटि पेजेन्टआवल' नङा गोबांथार गेलेनाय जोंनि गोबांथार आयदाफ्रावबो नोंसोरो मोजाङै सोलोंनानै मोजाङै आवगायलांनो नाजालां जेननायखौ जोङो मालाबाबो गोसोआव साननानै लानो नाङा दि आं जेनबाय नाथाय बेजों लोगोसे जेननायजों लोगोसे माबा मोनसे नोंहा नांबावगौ बेखौ नागिरनानै सोलोंनानै जों आवगायलांनांगौ आं बेखौनो सानो आरो आङो ना आङो गिबियानो जाहैबाय आङो उन्दैनिफ्रायनो मोनसे साननाय दंखायोमोन आरो जेनेबा आं मोनसे नुयोमोन ना टिभिफ्राव मिस इण्डिया मिस इउनिभार्स बिसोरखौ नुनानै आं इन्सपायार जायोमोन आरो आंबो मोनसे समाव थांनानै बेबायदि खालामहैनो नामा साननानै खिन्थु आंथ' जेनेबा गामि एरियायावनो देरबोनाय सिख्ला गामियावनो थानानै देरबोनाय खिन्थु बेफोरबायदि स्कपखौहाय जों मोनाखैमोन आरो ओमफ्राय फैनानै आं जेब्ला सेरफांगुरियाव जेब्ला आङो BA फरायगासिनोमोन बे समावहाय जोंनि कलेजावहाय मोनसे थांदोंमोन आरो मिस BTR होननाय बेनिफ्राय जोंखौ अडिसन लाहैदोंमोन ओमफ्राय बेवहायनो आं फार्स्ट सिलेक्ट जानानै ओमफ्राय मिस BTR आवहाय आं पार्टिसिपेट खालामबाय फाइनालिस्ट जानानै ओमफ्राय बेवहाय आङो फार्स्ट रानार आप बिमुंखौ मोनदोंमोन आरो बेनिफ्रायनो जालांबाय आं नेक्स्टलि आङो मिस बड'लेण्डआव आङो पारफर्म खालामबाय मिस बड'लेण्डआव आं विनार जानो हाबाय बेनि उनावहाय आङो थांदोंमोन बेयावनो बे जे सानसिल्क मेगा मिस नर्थ इस्ट बेयाव थांदोंमोन दा फार्स्ट इयारावहाय आङो खालामनो हायाखैमोन दा नेक्स्ट इयार थांफिननानै आङो देरहासार जानो हाबाय बेनो आरो दिनैहाय आंनि थाखाय बिथांमोना गावबा गावनि समखौ दोनथ'नानै नोंथांमोनाबो गावबा गावनि समखौ दोनथ'नानै मिडियानिफ्राय आंनि थाखाय फैदों आं जोबोद गोजोननाय हामबाय हरनाय सानो बिथांमोननिसिम आंबो सासे मडेलबाबो आङो सासे फावखुंग्रि हिसाबै आं दा नाजागासिनो ट्राइ खालामगासिनो आङो बेबायदि फुल मुभिथ' बानायनाय जाथ'वाखै मानो होनब्ला फरायनायजों लोगोसे गासैखौबो लांफाजोबनांगौ जायो नालाय ओंखायनो आङो दा बानायथ'वाखै आङो हानायखिनिखौ मिउजिक भिडिअनि थाखाय आं गावनि समखौहाय होदों ओमफ्राय लाकिलि आं एसे अनसायजानायखौ आं मोनदों एसेल' नङा गोबां अनसायजानायखौनो मोनदों नाथाय सिनायजानाया दिनैसिम बारा जाथ'वाखै आरो ओमफ्राय बेनो जोंनि बर' मानसिफ्राबो जाहाथे बेफोराव जोंखौ हेफाजाब खालामो आरो डिस्ट्रिक्ट बिसा आरो सेन्ट्रेल बिसा बिथांमोनाबो मोजाङैनो रेसपन्स होयो आं सानो दा बेनो आरो स्पेसियेलि दिनैनि बे इन्टारनेसनेल वुमेन्स डे बेयाव मा बुंनो सानो इन्टारनेसनेल वुमेन्स डेआव आरो ना दिनैथ' इन्टारनेसनेल वुमेन्स डे 8 मार्च आइजोफोरा मालाबाबो रावनिबो गेजेन नङा बेखौ आं नुहुरो आइजोफोरा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जोङो स्ट्रं सासे आइजोआ जोनोम मोननायजों लोगोसे गावनि मावनांगौ खामानिखौ मावनानै मानो होनबा हौवाफोरनिया ओरैबायदि जायो जि बाहेरायाव खुला बेरायबाबो बा माबा मोनसे खालामबाबो हौवाफोरहा माने गिनांगौ गैया जायो नाथाय जों हिनजावफोरा माबा मोनसे खालामबा सोरबाया माबा मोनसे सानसिगोनदां माबा मोनसे जासिगोनदां बेफोरखौ हमथानानै जोङो बिमा बिफानि आन्दाराव थानानै फेमिलिनि आन्दाराव थानानै जोङो देरबोनांगौ जायो फरायनाय गासिबो जोङो मेन्टेलि फिजिकेलि जोङो जोबोद उइक जायो अब्लाबो जोङो गावबा गावखौनो स्ट्रंगार खालामनानै जोङो देरबोयो ओमफ्राय बेनि उनावहाय सासे आइजोआ थांनानै मोनसे समावहाय बिमा जाहैयो मोनसे न'खरखौ दैदेनहैनांगौ जायो दा बेनो आरो जों आइजोफोरा मालाबाबो रावनिबो गेजेन जानानै थानो नाङा जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ जों मावलांनांगौ आरो फरायनायजों लोगोसे एडुकेटेड जानायजों लोगोसे जों इन्डिपेन्डेन्ट जानांगौ बेनो आरो मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा
साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो होलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं एनभायरनमेन्ट, डेइलि वीकली एक्टिविटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइव सीसीटीवी सिक्योरिटी, इमारजेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।